थास' दै इनिफ्राय नादो इनिफ्राय जानोसै दे हेलौ लोगोफोर खुलुमबाय आंनि फिन मोनसे गोदान भिडिअ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बराय हरग्रोनानै लाबाय दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोलायनोसै आरोना लोगोफोर दिनैहाय माने थास' बिबार सायगासिनो दं आरो जोङो नै आबैया थास' सायगासिनो दङ मा सायदों आबै थास' बिबार ओंख्रि संनानै जानो नागिरदों आरोना जों आबै बेनिफ्राय बेखौनो एसे नोंथांमोननिसिम शेयार खालामनानै होनोसैलाय इनिफ्राय दायो थास' बिबारजों माजों संनाय जायो मिन्थिथ'आ आरोना सोर लायदों आबै मा बुस्थु लायदोंबा दा मिन्थिथ'लाना ना गोरान लाबोयोना बेदर लाबोयो मिन्थिला आरोना ओमफ्राय ना गोरान मोनाबाथाय बेदर लाबोसिगोन आबैया माने अमा बेदरबो जाया नालाय बिनिखायनो माने ना गोरानजोंनो संनो खिथादों आरो आबैया बेनिफ्राय ना गोरानखौ मोनाबाथ' बिदिनो माबा मोनसे लाबोसिगोन आरोना थ' बिदिब्ला नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ जागायलांबाय थानोसै आबैया थास' बिबारखौ सायजोबनोसैनो नै हारसिं सायनोसैनो आरो इनिफ्राय आंखौहाय मैथा खानो थिनहरबाय मैथा खाहैनोसै आं आबै ओमफ्राय नों सायजोबनोसै सायखांबायानो ना एसेल'सै आं मैथा खाहैनोसै बिदिबा आबै नै मैथाया दानिया मैथाखौ खानोसै आरोना आङो बारा बुरजा होआ ओरैनो एसेल' खागोन आरो नै मैथाखौ खाखांना लाबोलायबाय इनिफ्राय मैथाखौ आबैजों आंजों सायनोसैलाय नै दानिया एसेल' लाबोदों आरो बारा बुरजा नङा बारा बुरजा होबा गोथाव जायाना आबै गोखै बारा जायो ना नै दानिया जोंहाना बाजार खालामनाया लाबोबाय आरोना मा बुस्थु लाबोखो मा लाबोखो नायनोसै आरोना ना गोरान लाबोखो ना गोरान बायदि मोनदांखाबाय नै ओं ना गोरान खोमा आबै नों ना गोरान बिहरबाय नालाय नै ना गोरान लाबोबाय आबै हा नायफैलाय नोंसो सिनायगोन मा ना मा ना आबै ओंखायनोथ' मा ना हा सिनायाखै मासे मासे होबानो जायो मासे मासेनो होगोन संनोसै ना आबै आं संसै दानिया आबैया जानांसिगौ आबैया मैया मालाय एकदमबारे हाथाइनिफ्राय लाबोफादों थास' बिबारखौ मैया सुक्रुबार हाथायाव ना आबै आं बायनो हरफादोंमोन आरो आबैनो ओमफ्राय ज' जानोसै आबैजों जोङो आबैया मासे रानथिंथिं जाथारदों आबै ओंखाम बुरजा बुरजा जादों बुरजा जाथारदों आबै दाहाय थास' बिबार ओंख्रिजों जाखायो दा ओं नै दानिया संनोसैलाय आरोना नै सुखांजोबनानै लाबाय सारायाबो थावा दुंबाय थावखौ होखांखाबाय आङो नै दानिया दै होनो जाबाय दानिया दै होनायसै आरो मा जाखो बेनिफ्राय खोबहाबना दोननोसै दा मस्ला देबावनानै होनोसै आरो आङो मस्ला जालुक गथा बेनिफ्राय नै सामब्राम गुफुरखौ हरनोसै सामब्राम गुफुर बानलु देदोंमोन आङो थबसियाव
Saluk hoनोसै नै दानिया नै आंनि ओंख्रि संनाया दानिया मोनबाय आरोना बेनिफ्राय आङो मैथा एरिफोरखौबो होखांजोबखाबाय आरो नै नाखौबो होजोबनानै मोनबाय नै बेनिफ्राय भिडिअ साफायबाय थालायदिया माने आङो डाइरेक्ट मोननायखौहाय भिडिअ लानाय जाबाय आरो दाउ फैदों हो ओं हो जाजागोन दाहाय ना आबै दानिया जानोसै आबै मोनबाय ओंख्रिया नै आबैया ओंखाम जाबाय जोंहाना आबै मा जादो दे थास'दो इनिफ्राय नादो इनिफ्राय जानोसै दे औ ना गोरान थैबायलाय ओइ माबा माबि लावजोब्बायनो रानिया जादोंनाबो ओं जागोन दे जाग्रो आबै गोथाव जागोन ना जायाखै जानायलाय जायोलै माबायदि जादों गोथाव आबै ना गोरानाबो जा दे जादो आबै आंबो जानोसै दे जानोसै नै दानिया आंबो ओंख्रिया नै इयाव लादों आङो बेनिफ्राय नै खांख्रिंखला बाथोन बानायदों सिफ्लेनानै माबा पियासबो होदों बानलु बिदि लगायदों आरो बेनिफ्राय नै कल निमु हाखावनानै लाबाय आबै दे जादो आबैया गाहायावसो जिरायना जाबाय टेबोलाव जिरायानो ओंख्रि आबै नाया सा नाया जागोन जानोसै गोथाव जादों एसे बारा गोथावथार संनो रोङा आङो थेवबाबो गोथाव मोनो माने थास'खौ बिराद गोथाव मोनो ना आबै बयबो मिथिखागौ ना थास' ओंख्रिया बिराद गोथाव जायो होननानै एसे गोथाव जादों ना आबै थास' ओंख्रिखौ जानो हानाय नङा नामा नों जाखांबाय कल निमुआ जि आराम राबाय जाना रोसि बरहा जाथारबाय नों जाया आबै कल निमुखौ ओं थाइसे गारदों कल निमुआ जाना बानलु गोथाङा आरामथार ना गोरानानो एसे गिदिर गिदिरखौ लादों ना गोराना मोदोमसो गारदों आबै आगैजों गेलेबाय सना बानलु बिराद गोसाथारहाय नोंसोना गोथावथार जादों आबै आबैया गोथाव मोनथारदोंनो गावसा इदि संनो रोङा होनलायलाय आबैया नोंसानि बिहामजो आबै गोथाव गोथाव संनो रोंगौ दा
नोंसाना हारसाना लायाबो हारसाफ्रा थास' ओंख्रि संनो रोङा बारा ना थास' बिबार संनो रोङा आबैमोनहा ना हारसा आरो बिहामजोआ इनिफ्राय माने थास'खौ बारा संनो रोङा ना इसोर हारसाफ्रा जोंनि बर'फ्रासो थास' मैगं संनो रोंसोगारो ना आबै आबैजों आंजों ओंखाम जाखांनानै जिरायबाय नै खामसालियाव दानिया ना आबै ओंखाम जाखांबाय आबै बेनिफ्राय जिरायबाय दसे जिरायबाय आरो ना बेनिफ्राय नों गय जागोन ना जाया आबै जाया आबैया जोंना गयबो जाला हाथाया जानो हाला उन्दुनाया सिखारबायानो खोमा बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय आंनि चेनेलखौ लोगोफोर साबस्क्राइब खालामनानै होदो बयबो नोंथांमोनहा लाइक शेयार खालामना होदो भिडिअखौ बाय बाय बिदिब्ला लोगोफोर